Hello guys, आंनि आंगो लोगो नोंथांमोन रिडिम कड फैगासिनो दं गोदान नोंथांमोना लादो रिडिम कडखौ भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लाना लानो मोनगोन साबस्क्राइबबो खालाम लोगोसे कमेन्ट शेयार खालाम नायलांबाय थादो भिडिअखौ दानाबा दिनैनो लास्ट रिडिम कडआ 12:00 थागोन फार्स्टआवनो गुगोलाव थांदो गुगोलाव थांनानै FF रिवार्डखौ थुनानै सार्च खालाम अब्लाना बक्स मोनथाम नुजागोन बे रिडिम सर्ट नाउटखौ साइडआव बेनि उनाव बे बक्स मोनथामाव थुना होदो आरोना FFAC फार्स्टआवनो फार्स्ट बक्सआव बेनि उनाव बे सेकेन्ड बक्सआव जाहैबाय 2YXE थुब्लानो जाबाय सेकेन्ड बक्सआव दानिया फैलायदो थार्ड बक्सआव 6RF2 थुब्लानो जाबाय बे बक्सआव नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लाइक खालाम भिडिअखौ मोनबाय थाथों उनावहाय नुबाय थानो मोनगोन रिडिम क'डबो मोनगोन बेबायदि मोनगोन गोजोन्थों लोगोफोर।